idolni final ngabo khangai tongo te lukoroni hamjang mamon bisintei जों बेलेखिनो program no जों success खालामनो हिना खाकाओ तांgi हेंगे गोबां मा कामी के मा आमसे लुकर बेलेखिनो excited नंगे बो सानो नासिं लाइजा जो तो चिनी young generation चिनी youth सो जे music hamjang नाइ रो बरो बेलेखिनो खातुम खाजक लाई ताकलाई जों जे पुइला जेंगमानी बरो खा बाय बेलेखिनो नाम sok लाइके आमन बागे चिनी हासे जो तो लुकर न आनी बखत्ति चिनी DDD से हापंगनि बखत्ति पाइपलाइन हामबायदो अब बेबाग जों खायनाय सम्भबंखा चिनी पसिबल अंखा चिनी बुबागरे नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम ने तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल एम्स जत ऑनरेबल एमडीसी जतने चाइतो मुनि बिसिंते जों दिनै तिप्रा आइडलनि पहिला सेसन न जे फाइनल नि जे पान्दान जों सक्सेस खालायनाय ते चिनी जत अफिसार्स सब चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जत अफिसर पिउ राव चिनी जेटिउ राव बेलेखिनो सक्सेस सामुखलिका टीम वर्क खालायमान बिसिंते जों बसकांगो मोनो प्रोग्राम जों नायथर दिसान थाङै दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट इंनाय 19 तारिख नि 3:30 ता सारिगो आरो 3:30 मिनिट चेंजांनाय चिनी खुमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनी हासे जो तो लुकुरनो फाइनाय बागै नरनो खाबे खुबाय लामसोगो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेन्ट न नुइ माखाने बेलेखिनो ग्रों बरक तिनी परफॉर्म खालायनाय जे ग्रों बिसिं ग्रों कुक बरक खप्लायगे चिनी हिस्ट्री वो त्रिपुरानि पुइला हिस्ट्री बं बुं सिजागनाय जे चिनी DDD से हापंगनि पुइला रसाब कुरंगै सिनिजागनाय हासिनि रसाब कुरंगै सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जनरेशन रंनो चिनी जे मॉडर्न रसामाय कुरं नि बिसिंति न जों बरंनो बाहायके जों चिनी फक ट्यून रंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म या फरनानि आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी यंगेस्ट जे कन्टेस्टेंट जे तंगनाय रंथुं चिनी अफर कन्टेस्टेंट तंगनाय रंथुं बेलेखिनो बरक साकथामनि बिसिंति बरक फक ट्यून रंगो बरक सिरनानि चेंखा ते बंनि मॉडर्न तो बरक गनो मॉडर्न रंगमन बिसिंगो बरक फक ट्यून रंगो सिरनानि बेलेखिनो चेंखा नर फाइनल दिन न नुगै मानाय बरक खरं कदि बरे साबमानि दिन का साफ साफ न गराय नि जे चिनी जे DDD से हापंगनि जतो चिनी आदम सुं तंगनाय ते चिनी बुबाग्राबो जरामांखे बो फाइनाय बो किसा बिजि तंगनि बिसिंति बो बिजिंनि तंगा सामनि बिसिंति ते चिनी जो तो सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंगनाय र बरकबो फाइनाय तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते स्कुटी कैसे माननाय ताइ चिनी सेकंड प्राइज के 50,000 माननाय थर्ड प्राइज के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंग जों जतरो जों गिटार कैसा रिनाय हिबो जों कैसा प्रपोजल नारगि तंखा जों आबन इमिडिएटली जों खालायनाय नि मानसु टॉप 10 न जे ला रिंगनाय शानदार पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कन्टेस्टेंट तंगनाय जतो जुनि फाइनाय बरनो जों इनभाइट रिनाय अ प्रोग्राम फाइ बरं मानज फाइनल फाइनल चिनी त्रिपुरा आइडल लगित जों चिनी त्रिपुरा सान स्पेशल सामानिबा जों त्रिपुरा सान जों पुइला प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी सामुं करं तमनि चिनी लेजेंडरी म्यूजिशियन तमनि जों बरनो जतन इनभाइट रिनाय ते ऑल मेडिन बिसंति बां बरनो जतन खाबे लामसगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल सालन जतो फाइमानज फाइनल बगै नरनो खाबे लामसगो जे उ जे त्रिपुरा आइडल नि जति की जब बाचन जा अब हाइतंग खे टिविं बिसिरो गरि स्पेशल बंगना रिंनाय तांगे के बरं करंको माने आवडंनाय रोबांस करं दङ तांगे अमया जे बरं रोंयांगे आवडंगया बर करं न बेबा करं बिसिन करंखौ तमन बगै जेदा रुल्स तमन बगै जों बर साइमान का नर नुइ मान का थानायाव चिन जार्ज अफ बागे डिसिजन ना का बलकन टाबुं हाइन छ चिन जार्ज अफ तांगे टॉप 5 तमनि से ते खरने सेम मार्क्स मान बरनो आउट खालायमालि हिन चिन जार्ज अफ साव नर नुइ मान खना ये बर अमा हाकेन करंखौ बर टक्कर लायनाय जे जानजने रिंमान बर आदिनो फुनुंनाय